सिगांनो साफ्रोमनिसिमबो खुलुमगोरनाय थाबाय। दिनै आङो बुंनो नागिरदों मानाव गेदेर एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि सारा दिनै जेलाव थांफिनसिगोन। दा बेखौनो आङो बुंनो नागिरदों। जोंना बिटिआरनि चिफ माथि बेफार बिथाङाबो माथो रन्जन दैमारि सारखौ खेनसेबो लोगो हमदिया। 20 दिननि थाखाय बिथाङा सुटियाव फैदों, नाथाय दिनै बिथाङा जेलाव थांफिनसिगोन। बेखायनो आङो बुंनो नागिरदों दि जायनि फलाव साननि हरनि खामानि मावनानै एनडिएफबिनि थाखाय बा रन्जन दैमारि सारमोननि थाखाय खामानिखौ मावदोंमोनब्ला बिथांमोनहा बायह्रायाव फैनाय समाव मानि थाखाय खनसेबो लोगो हमनो हायाखै? मानि थाखाय खनसेबो लोगो हमनो हायाखै? दिनै बिथांमोनहा गमामायैनो मावमारदोंमोनब्ला लोगो हमगौमोन, नाथाय रावबो नुवाखै। फोरमान होनो हायादि दिनै बिथांमोनहा जेलाव थानाय एनडिएफबि सोद्रोमाफोरनि थाखाय सान हर खामानि मावदों होननानै। बे जोङो एकमात्र जोङो बुंनो हायोदि बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजों खुगाजों मावनायखौ, नङाबाथ' बेनो फोरमान ना रायजोफोर, बेनो फोरमान। बेयावनो मिन्थिबाय प्रमद बर'नि गोसोआ मा रोखोम, माबायदि गोसोनि मानसि। दा बिथाङा गावनि गादिखौ सिजानो गिनानै बेखौ बख'खाया, खुगाजोंल' बुंफ्लागासिनो। दिनै बायह्रायाव 20 दिन फैनायावनो खनसेबो जुदि लोगो हमनो हायाखैब्ला होमबा गमामायैनो बिथाङा मावमारदोंना? बिथाङा मावमारदोंना? आङो बेजों लोगोसे खावलायबावगोन अल स्टुडेन्ट इउनियन, बेथ' मोनसे जेनेरेल जानांगौ। अल बड' स्टुडेन्ट इउनियन जायखौ होननानै जोङो आबसु होननानै मिथियो, बिथांमोनहाबो खनसेबो सासेबो लोगो हमहैनायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोनहा गासैनिबो मोनसे जाथिनिनो मोनसे सिनस्रि हारिनि सिनस्रि आफाद होननानै बयबो सुबुङा मिथिगौ। नाथाय बिथांमोनहा जेनेरेल हिसाबै बिथांमोनहा बयखौबो लोगो हमहैनांगौमोन। दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौबो फरायसा आफादनिफ्राय लोगो हमहैनो हायासै। दा बेखायनो मानसिफ्रा नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों ओरै प्रग्राम लायोबा, पलिटिकेलनि प्रग्राम दङब्ला बेयाव सिगांग्रोलाङो, नङा होमबा? दा बे हिसाबैनो बयबो मिथिहांबायदि बिथांमोनहाबो बे इउपिपिएलनि खिथु खारफागासिनो दङ होननानै हमनो हाबाय। आजिखालि बयबो हमनो हायो, बयबो मिथियो। नाथाय जोङो बेबादिखौ लुगैयाखै, वान साइड जाजानायखौ। जेनेरेल हिसाबै अल जाथिनि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै अल गासैखौबो नायजोबनांगौ, गासिबनिबो थाखाय सिन्था खालामनांगौआ निस्सय नोंथांमोननावबो दङ, नंना नङा? नोंथांमोननावबो दङ। दा बे हिसाबैनो आङो खावलायहरगोन बिथांमोना वान साइड जायालासिनो जेनेरेलिटि सोलिलांनानै जेनेरेल हिसाबै गासिबो जाथि हारि गासैखौबो लानानै जोंनि जेनाखि बर' हारिखौ लानानै बा माहारि आफाद हिसाबै बिथांमोनहा गासैखौबो नोजोर होनांगौआ बिथांमोननि दायथ' नंना नङा? बिथांमोननि दायथ' नंना नङा? दिनै मानाव गेदेर दिफेन बर' सार, बिथाङा मिरु स्टुडेन्ट इउनियननि सासे आफादगिरि, नाथाय गुबुना थाङाबाबो बिथाङा निस्सय थांनानै नायहैथारनांगौमोन मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ। आङो खावलायहरो नोंथांमोनहा दिनै जानाखि दस्रा टाइमनि थाखाय दस्रा खामानिनि थाखाय टाइम मोनस्लाबाखैब्लाबो मालाबा खनसेब्लाबो बिथांखौ जेलाव थांनानै लोगो हमहैयो। आं नोंथांमोननिसिम खावलायहरो बारे बार, जाहाथे वान साइड जाया, मानसिफोरजों नोंथांमोनहाबो मुं सुजाफाया। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। दिनै बिटिआर सरखारनिफ्रायबो खनसेबो नायहैनो हायासै। मानाव गेदेर प्रमद बर' साराथ' खनसेबाबो लोगो हमनो हायोमोन। मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी सारा लोगो हमनो हायोमोन। मानाव गेदेर फेरेंगा सारा लोगो हमनो हायोमोन। मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सारा लोगो हमनो हायोमोन। मानो? बिथांनि हेफाजाबजों, बिथांनि मुङैसो नोंसोरो साफा साफा बिटिआरनि चिफ, डिपुटि चिफ, एमएलए जानो हादोंलै। नोंसोर अयनाय जागोन, नोंसोर गावसोरल' बेबायदि सिन्था खालाम बोरैबा थाखा फैसा फैगोन, बोरैबा लुथिनो हागोन,
बोरैबा जोङो हा फाननो हागोन बेखौल' धान्दा खालामनांलालै नोंसोरो बयबो बुंजोबथारसै नोंसोरखौ मानो बुंजाखो मानो बुंजानांगौ मानो होनजानांगौ नोंथांमोनहा मोजां मावनायमोनब्ला लासिं सिंलाय बिराद लाजिथाव बाथ्रा बियो नोंथांमोननि जेनाखि मोसौ थाफ्ला मोसौ अलसियानि खामानि मावनायनि थाखायनो मानसिफोरजों गाज्रि मुं सुजायो नोंसोरो बेखौ मोजाङाव नाम लानो थाखाय मोजां जानो थाखाय मा रोखोम मावनांगौ मा रोखोम खालामनांगौ पाब्लिकखौ मा रोखोम अनसायनांगौ पाब्लिकखौ माबायदि रेसपन्स होनांगौ बेखौ नोंथांमोनहा मालाबाबो गोसोआव गैया आरो गोसोआव साननाय गैया बोरैबा जोङो ओरै हा बायख्रबनो हागोन बोरैबा जोङो बिल्डिं लुख्रुबनो हागोन नोंथांमोननि सिमाङा अनलि बेल' बिटिआरआव जेसेबांनाखि चिफनिफ्राय लानानै एमसि एमएलए एएम जिएम गासैबो थांखिया बेल' रायजोफोर